हरिसिंगायाव खुंगा 28थि जोहोलाव बालिराम बर'नि मुंख्लं सान फालिफुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा। बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय 1961 मायथाइनि जानुवारि खालाराव अनसुलि बर' बिमानि गोरबोआव जोनोम लाना गावनि बेसेनगोसा समखौ हारिनि थाखाय बाउसोमना अराय हारि सिबिबोनाय मुंख्लं जोहोलाव बालिराम बर'आ दिनैनि बे 30 मार्च 1996 मायथाइयाव अबथिरायै गावनि बेसेनगोसा जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन। गेदेमा जोहोलावनि बे थैनाय सानखौ गुबुन गुबुन बोसोरफोराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बिथांनि आंगो गामि खोला मेम्बर बस्तियाव फालिबोनाय बायदियैनो देग्लायनि खुंगा 28थि मुंख्लं जोहोलाव बालिराम बर'नि मुंख्लं सानखौ मोनसे गाब गोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जायो। हाबाफारियाव बिथां गेदेमानि नखरनि सुबुंफोरजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेतारिजों लोगोसे हारिनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोननि बाहागो लानायखौ हाबाफारिनि गेजेरजों नुनो मोनो। जोंनि बयनिबो सिबिजाथाव गेदेमा मुंख्लं जोहोलाव बालिराम बर'नि दिनै 28थि थैनाय सान आरो मुंख्लं सान। गुबुन बोसोराव जों जेरैबायदि खुङो देग्लायबो जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो जोंहा उदालगुरि जिल्ला एबसु हरिसिंगा दखरा आरो गासै उदालगुरि जिल्लानि सिंनि दखराफोरनि मदद मेम्बर बस्ति गामिनि रायजो राजा बिथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों जोङो खुंदों। फैगोन बोसोराव जोङो बिनिख्रुइ साबसिन आरो गोबां सुबुंनि बाहागो लानायजों जोंहा 3 बोसोरनि उन खुंनायनि मोनसे थांखि दङ। दा देग्लाय बोसोराव जोङो थेलेबलेबै खुंदों। गेदेमा जोहोलाव बालिराम बर' बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आफा इसोरनियाव आरज गाबबाय। बिथांनि जि मुंख्लं जानाय 1996 मायथाइनि दिनैनि बे 30 मार्चआव अबथिरायै जाय माहारिबादनि आदर्शखौ लानानै हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बाउसोमग्रा आरो हारिखौ जिउयै माहामै अनसायग्रा मोजां मोनग्रा अनग्रा बड'फानि आलादा रायजोनि आन्दलनाव बिथाङा मैखोमहै बड'फानि आगदा आगसि थानानै गासै बिथिंखौ दैदेननाय आरो हाबा मावनायनि रलखौ प्ले खालामदोंमोन। बिथांनि जे सानस्रि आदर्श आरो हारिनि थाखाय बाउसोमनाय बे जोंखौ जेब्लाबो गोहो बोलो होयो आरो जोंखौ जेब्लाबो थुलुंगा होयो। दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे 1989 मायथाइयाव बिथांनि आंगो फंबाय टंकेश्वर बर' बिथाङाबो बड'लेण्ड सोमावसारनायनि बे आन्दलननि समाव नारा नाथा मोनसे थासारियाव बिथाङाबो जिउ गोमायो मुंख्लं जायो आरो 1996 मायथाइयाव बालिराम बर'आ मुंख्लं जायो। एखे नखरावनो सानैबो मुंख्लं जानो गोनां जानाया हारिनि मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस आरो बेबायदि सेक्रिफाइसखौ जोङो माने मोननो थाङा आरो फारसेथिं बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। दा बेखायनो बालिराम बर' बिथाङा जि मोनसे आदर्शखौ लानानै हारिखौ गासै बिथिंजों जौगानायनि थाखाय बड'लेण्ड दाबिनि थाखाय जि सोमावसारनायमोन बे दरं जि पार्टमोन सिगांनि समाव आरो आथिखालाव उदालगुरि बे सानजाहा आरो जिकुनु पर्यायावनो बिथाङा सोमावसारनायनि नेतृत्वखौ होदोंमोन। बिथांनि जिखिनि आदर्श आरो सानस्रि दिनैबो जोङो गोथाङै फोथांनानै लाखिदों, इयुनावबो लाखिनांगोन, इयुन जोलैया मिथिनांगोन आरो बेबायदि गेदेमा बिथांमोननि आदर्शखौ लानानै हारिया आवगायोब्ला बर' हारिया मालाबाबो
जोङो गेजेन जानायनि बाथ्रा गैया, जोङो जेननायनि बाथ्रा गैया। आरो बर' हारियाव बिथांमोन बायदि सुबुङा जे जोनोम मोनदोंमोन, बे बर' हारिनि थाखाय खाफालनि बाथ्रा। जेरैबायदि भारत उदांस्रिनि समाव महात्मा गान्धीनि जि मोनसे कन्ट्रिबिउसन आरो जायखौ जों माहारिनि बिफा बुङो, सुभाष चन्द्र बसनि कन्ट्रिबिउसन, बेबायदिनो बड'फाया जोंनि बयनिख्रुइबो जौसिनाव, बे जोंनि सर्बश्रेष्ठ। आरो बड'फाजों लोगोसेनो बालिराम बर' बिथां, सोमब्ला बसुमतारी बिथांमोना जे मोनसे त्याग आरो सेक्रिफाइस होबाय, बे जोंनि थाखाय जेब्लायबो जोंनि सिबिजाथाव। आं सानो जे बिथांनि मुङै जिखिनि जोंहा मावनो गोनां दङ, जोङो दासिमबो फुरायै आबुङै मावजोबनो हायाखै। गोबां थांखि लानाय दङ, बे थांखिफोरखौ जों गोख्रैनो मावफुंनांगोन। आरो बे बेलायाव बिटिआर काउन्सिलाबो मदद खालामनांगोन। आरो बेखायनो दिनैनि सानाव जोहोलाव बालिराम बर'नि मुङै जोङो जिखिनि हाबाफारि लादों आरो जि मोनसे ट्रास्ट दङ, बे ट्रास्टआ जिखिनि खामानि मावदों, बेखौ आरोबाव साबसिन आरो गुवारसिन खालामनांगौ, जों बेखौ मिजिंथियो। आरो गेदेमाफोरखौ फुजिनायानो बर' हारि दानायनि मोनसे आदर्श। आरो बिथांमोननि जि आन्दलन आरो बिथांमोननि जि सेक्रिफाइस, बिथांमोननि मेंनो रोङै गिनो रोङै आरो जि साहसनि जि मोनसे सोमावसारनायमोन, बिनि थाखायसो जोङो बिटिसि गोरोबथा, बिटिआर गोरोबथा आरो बिएसि गोरोबथाखौ मोन्दों। आरो दिनै जोङो बे सेक्रिफाइस आरो बे जि बाउसोमनाय, बे बाउसोमनाया मोगथाङाव फिथाइ थायदों होननानै जोङो सानो। आरो जायनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि बिथायाव दिनै जों बिटिआर मोनसे खुंथाय मोनबाय, बा मोनसे एडमिनिस्ट्रेसन बा सेटआप। आरो बर' कसारि काउन्सिल बे जि सेटआप, बेयो नीलाचल जि दाबि दंमोन, बेखौ बिथा खालामनानै जादों। कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआबो समाधान जानायनि मोनसे पर्यायाव दङ। आरो बेखौ जों उनाव बयबो नाजानानै जों बिनि मोनसे आबुं जाफुंसारनाय बा सुफुंनायखौ जों मोननांगोन। आरो बेखायनो जोङो बयबो खौसेयै हाबा मावनांगोन। आरो बालिराम बर'नि जि मोनसे आदर्शखौ लानानै बर' हारिया खौसे हाबा मावलांनायनि थांखि लानांगौ होननानै आं दिनैनि समाव गासैखौबो खावलायबाय। गोजोन्थों।